हेलौ नोंथांमोन, आं दिनै दिमाजरा होननाय गामियाव दंफैयो। दिनै बाहाय फिल्ड डे प्रग्राम लानाय जादों। ओमफ्राय बेवहाय साथाम साब्रैसो आइजोफोर बिथांमोना लोगो नांनानै आलु गायदों। दिनैनि दिनावहाय 15 थारिख डिसेम्बर 2024। ओमफ्राय बाहाय लिरखानाय दङ मा मा स्किमनि नै, ओमफ्राय जोलैनि गासिबो माबायाबो दङ, भेराइटि भिलेज गासिबो। ओमफ्राय दायो नायदो बिथांमोना दिनैहाय आलु गायगासिनो दङ। नायदो बिथांमोना दिमाजरा गामिनि आबादारि बिथांमोन। दिनै फिल्ड डे प्रग्राम लानाय जादों एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय। दा नायदो नोंथांमोन, बिथांमोना गायगासिनो दङ बे समावहाय आलु। गामिया जाबाय दिमाजरा, एडु सार्कोल मालिकपारा, एलेखा सुबाइजार, एसडि अफिस बिजनि, जिल्ला चिरां।